जयनिं हाबाफारि लानाय नुदों बे आं दा देवसियाव दङ आरो देवसिनिनो मोनसे गामि बेखौ बर्मनपारा होननानै बुङो बेवहाय नेपाली माने गुरखा आरो राजबंशी सूत्रधर आदिबासी बयबो जाति गस्थि ज' दङ 7-8टासो गामि दङ दा बे थांनाय 20 बोसोरा आंजोंनो थाफानानै खामानि मावोमोन बिसोरो दा जिहेतु आङो बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव फैबाय ओंखायनो गासिबो बे बिपिएफ नि आंजों मावग्रा रायजो राजाफोरखौ आङो दिनै फैनानै इउपिपिएल आव जगदान जाहोजोबदों दायो मोनसे आपडेट लानानैहाय फैदों बेनो जाबाय माने आदा खाम्फाया सिगांनि जि फर्मार डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा दायो माने इउपिपिएल पार्टियावहाय हाबनानैहाय दायो गोदान जयनिं खालामगासिनो दं होननानै बुंदों ओरैहाय सिडली समस्तिनि मानसिफोरखौहाय ओरैहाय नेपाली ओरैहाय आदिबासी ओमफ्राय गुबुन हारिनि मानसिफोरखौहाय इउपिपिएल आवहाय बिथाङा बुदलान लांजोबबाय होननानै बुंदों अब्ला नायलांदिनि भिडिअखौ फट' কিমান পৰিয়াল আছে ইয়াত 34 পৰিয়াল আছে কয়েকটাতো অলৰেডি এই দক্ষিণ পালৰটো অলৰেডি ইউপিপিএলত আছে এতিয়া বাকি উত্তৰ পালৰ এই স্কুলৰ আশে পাশে থকা যিমানবোৰ বিপিএফৰ মানুহ সকলোৱে ইউপিপিএলত যোগদান কৰিছে सार थारैनो बिपिएफ दोला नील जाना थांसिगोन नामा जोंनाव चिरां दुवार्सआव बेबायदिनो खालामनांगोन प्रयोजन फैदों बे समायनि आह्वान बे समायाव दस्रा पार्टियाव थानानै प्रयोजन गैया এই সময়ত আৰু বেলেগ দলত থাকি পেলাই একো লাভ নাই এইটো সময়ৰে আহ্বান ৰাইজৰ যি হুক দুখ ৰাইজৰ আশা আকাংক্ষা হেতু যদি পূৰণ কৰিব লাগে আজি ইউপিপিএল চৰকাৰৰ লগত থাকি পেলাই আমাৰ দাবী দাৱা আমাৰ আশা আকাংক্ষাটো আমি চৰকাৰক কম আৰু ৰাস্তা ঘাটৰ পৰা আৰম্ভ কৰি খোৱা পানী হওক কাৰেণ্টৰ কথা হওক যিকোনো সৰু ডাঙৰ সমস্যাবোৰ আমি আদায় কৰি লম सार बिपिएफ दोला सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलाखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय एटुथ प्रपागान्डा आमिও কৈছিলো মইও কৈছিলো যে ইউপিপিএল চৰকাৰ একো কৰা নাই কিন্তু মই কলে কি এটো হসা হ'ব নেকি বেটো নङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएल खौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा एखे दलটো যদি হদায় ডেইলি ৰাতিপুৱাটো বজায় আবেলিটো বজায় ৰাতিটো বজায় এই ৰাতিপুৱাৰ শুনিছো আমি দিনতো শুনিছো আমি আৰু ৰাতিত বজাইছে এটো মিনিংলেস बरगयारी बिथाङा जे इउपिपिएल पार्टियावहाय थांनानैहाय गोजोननाय मोनदोंना मोनाखै बिथाङासो दायो माने मिथिसिगौ दायो बिथाङा सिगांनि समावहाय बिपिएफ हान्जायाव थानाय समावहाय बिपिएफनि मुरब्बी जानानैहाय दायो बिथाङा बेबायदि गोबां बेबायदि माने केम्पेइन खालामनानैब्लाबो बिथाङा भटखौ मोननो हायाखैमोन आरो जेनबाय थादोंमोन दायो बे माखासे देवस्रि ओरै साइडनि मानसिफोरजोंहाय गोबां बेबायदि माने नेपाली गुरखा आदिबासी बेफोरजोंहाय बिथाङा माने थांनाय समफ्रावहाय भट बिदोंमोन बिथाङा नाथाय भटखौ माने मोनाखै आरो भट मोनैखायनो बिथाङा जेनदोंमोन आरो बार जेनबाय थादोंमोन बेबायदि आरो दासिमथ' बिथांखौहाय मानसिफ्रानो फोथायखाया नायबाय थाब्लानो जाबाय बिथाङा बेसेबां माबायदि भट मोनो बिथाङा सोरनिबा जानानैहाय भट बिदों जानांगौ खिन्थु बे समस्तियावहाय बिथाङा मोनखानायबो नङा बेखौनो बिबुंथि होनाय जाबाय दायो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबानो जाबाय हामबायसै थेंक इउ एसेम्बली प्रेसिडेंट जमाल शेख एसेम्बली युथ कांग्रेस प्रेसिडेंट सवी हुसैन एक्स जनरल सेक्रेटरी कोकराझार ईस्ट असेंबली प्रेसिडेंट जमाल शेख असेंबली युथ कांग्रेस प्रेसिडेंट सवी हुसैन एक्स जनरल सेक्रेटरी कोकराझार ईस्ट असेंबली सुल्तान अली अहमद एक्स सेक्रेटरी कोकराझार वेस्ट असेंबली मुजफ्फर अली अख्तर हुसैन एग्जीक्यूटिव मेंबर शहीदुल हक मुफीदुल हक मिंटू अली शेख
ইলিয়াস আলী আহমেদ, কাসেম আলী, আসকার আলী, রোশন আলম, আমিরুল শেখ, জুলফিকার রহমান, মুন্নাফ আলী, জাকিরুল হক, রশিদুল আলম, জহিরুল আলী, আমিনুল হক। এইটো আমাৰ কংগ্ৰেছৰ লিষ্ট। ইয়াৰ পিছতে আমাৰ বিজেপি দলৰ পৰা আমাৰ দলত আহিবলৈ ওলাইছে চুকামৰা বুথ কমিটিত